तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू लोगोफोर दिनैथ' शुक्रबार नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आं आसा खालामो लोगोफोर। तो दिनैनि भिडिअ लोगोफोर ओरैबायदि माने जाफ्लेबाय थानाय दुखुनांथाव नोंथांमोना बयबो थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर जे आं मानि बागै दिनै माने भिडिअखौ बानायदों। दायो माने फुङाव आं मोखांबो सुवाखै आरोना, डाइरेक्ट नोंथांनि थाखाय भिडिअ बानायबाय आरोना, माने इम्पर्टेन्ट भिडिअ नालाय बेखायनो थाब थाब बानायनांगौ जायो आरोना बेफोरबायदि भिडिअखौ। थ' नैबे थामिलाव नुनाय हिन्जावा माने गोमानानै दं आरोना दिखियाजुलिनि। थ' जोंनि बर'आनो नोंथांमोना बयबो सिनायखाबाय जानांगौ, दख'ना गाननाय फट'खा नोंथांमोना सिनायखागोन। थ' नैबे हिन्जावखौ माने बेंगलर मुम्बाइ जेन'बा गुजरात तामिलनाडु मानसियाखौथ' तामिलनाडुआव थांदों होननाय खोनादों। थ' बेखायनो नोंथांमोना अबेयावबाफोर तामिलनाडुनि अनगा बेलेग जायगायाव नुबाबो माने नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना, नैबे होनाय तामिलाव होनाय माने फन नाम्बाराव होबानो जाबाय आरोना, माने कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हिन्जावफोर बर' गथ'फोर हिन्जावफोरल' नङा माने हौवाफ्राबो गोमायो, बुहुद गोमागासिनो। आरो बिदिनो माने बेथ' गोमायाखै आरोना, नैबे हिन्जावा माने बेयो खारदों आरोना, माने लेखा फरायगासिनोखामोन मानसिया, माने बैसोआनो जायाखै आरोना, दासो 17 बैसोनि मानसि आरोना। हिन्जावफोरखौ दख'ना गानबा गिदिर नुयोना, बैसो जानाय नुयो, जेन'बा 25-24नि बैसोनि मानसि नुयो आरोना हिन्जावफोरखौ दख'ना गानबा। थ' बेखायनो लोगोफोर नोंथांमोना माने जोंनि बर' हारिनि थाखाय माने गोग्गाथाव खामानि मावनोबा नोंथांमोना माने खोन्थाहरबानो जाबाय आरोना, बेखौ बे हिन्जावखौ नुयोबा। मानो होननानै बुङोबा जों बर'जों बर' सापर्ट खालामाबा सोर सापर्ट खालामनो, सोरबा हारसा बांगाला नुयोबाबो बेखौ खोन्थाहरनाय नङा आरोना। मानो होननानै बुङोबा बिसोरो माने जोंनि बर' हारिखौ बुहुद माने हाखराव गाब्र'जानो लुबैयो। माने नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा नङा, हारसा बांगाल बिसोरो मालाबाबो जोंनि बर'खौ माने हेफाजाब आरो मोजां खामानियाव माने बिथांमोना हेफाजाब होआ आरोना। थ' बेखायनो माने नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना, बर'जों बर' हेफाजाब खालामलायबानो जाबाय लोगोफोर। थ' नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायदों लोगोफोर, नोंथांमोना जे नुयो खोमा होननानै माने नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ शेयार खालामनाय जायो आरोना। आं गावनि थाखायथ' मानो भिडिअ खालामनो नंगौना नङा, नोंथांमोननि थाखायसो बानायनांगौ जायो, जोंनि बर' हारिनि थाखाय नंगौना नङा। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो गोबां माने हिन्जावफोर हौवाफोर उन्दै उन्दै गथ'फोर माने बेफोरबायदिनो बरबाद जाबाय, साउथाव थांनानै बेंगलर मुम्बाइ तामिलनाडु बेफोराव थांनानै गोबां जामब्र'हैबाय आरोना, माने फरायनाय गैला मोन गैला नै बेफोरबायदि आरोना। बेफोरबायदि जाबाय थायोबा जोंनि बर'आ माने डाउन जालांगोन आरोना, जोंनि बर' हारिनि माने फरायनायनि पारसेन्टेजआ डाउन जालांगोन आरोना। आरो बेलेग हारिया जोंनि बर' हारिखौ माने गाग्लोबनो माने चान्स लागोन आरोना। थ' बेखायनो जों माने बुजिनानै जोंनि बर' गथ'फोरखौ माने फरायनायाव बेफोरबायदिनो मोजां माने मोजां फिथाइ मोननायनि बायदि माने बिथांमोनखौ माने एडभाइस होनांगौ आरो जों फोरोंलांनांगौ नै बेफोरबायदि आरोना। थ' जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो गोबां मानसिफ्रा बेफोरबायदिनो माने बेफोरबायदिनो बरबाद जानानै थांबाय, मा होनबावनो ना, बुंबाबो माने गावजों गाव रागा जोंलायनायसो जायो, माने दुखु मोनलायनायसो जायो, आरो बुङाबाबो जाया नै बेफोरबायदि आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना मारै मोनदों भिडिअखौ? थ' नोंथांमोननि थाखाय भिडिअआ इम्पर्टेन्टबा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव, शेयार खालामनो दाबाव, लाइक शेयार खालामनो दाबाव। मानो होननानै बुङोबा नैबे हिन्जाव जे जाय बैसो जाया मुङा माने तामिलनाडुआव खारलांदों 7 लोगोफोरजों। थ' नैबे हिन्जावनि थाखाय माने भिडिअखौ बानायदों आङो, नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय। थ' बैसोआनो जायाखै लोगोफोर, मारै माने कम्पानिफ्राव खामानि मोननो बेलाय, मोना ना, जायनो खामानियाव माने लागोन बेनो माने केस जागोन आरोना। साउथावबो माने बेफोरबायदि बैसो जायै मानसिफोरखौ अनेक माने खम लायो आरोना, लायो लानाया, थेवबो एसे रिस्कि आरोना बेफोरबायदि बैसो जायै मानसिफोरा। थ' बेखायनो नोंथांमोना माने नुबाय बायोबा खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर, जों बर'जों बर' गावजों गाव बासायलायनांगौ। थेंक इउ स' माच लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ होनायनि थाखाय।
थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय सि इउ इन नेक्स्ट भिडिअ